बयनिबोसिम साबायखर थाबाय। जोंनि सानजा बाक्सा जिल्ला आरो हरिचर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि रुफाथि फोरबो फालिनाय बिनि पान्जाय आफादनि मावखुलि बेखेवनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियाव दिनै जोंनि जि मावफुं आफादगिरि वार्किं प्रेसिडेन्ट बिनु नार्जारी बिथां, गाहाय नेहाथारि सुरेन बर' बिथां, जोंनि जिल्ला आरो बियाबनि बिबानगिरि बिथांमोन, पान्जाय आफादनिबो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि मावथि सांग्रां लोगो नोंथांमोन, जोंनि हरिचर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गुबुन गुबुन बिबानगिरि, लाइमोन आफाद, माइनाव बिबानगिरि मावथि लोगो नोंथांमोन। बे समाव बारा बुंनांगौ बाथ्रा गैया। जोंनि मावफुंखौ दिनै आनुষ্ঠাनिक भाबै बेखेवनाय जासिगोन दसे उनाव आरो बेखौ थिखा हानानै दिन्थिजेननो थाखाय पान्जाय आफादनि आरो जोंनि बियाबनि आरो जिल्लानि मावथि बिथांमोना आंखौनो बिबान होनायाव आं दिनै बेखौ आनुষ্ঠাनिक भाबै बेखेवना होनो नागिरदों। आरो जि फैगौ रुफाथि फोरबो फालिनाय, बे फालिनाय हाबाफारियाव बयनिबो मदद आरो हेफाजाब आसा खालामनाय थाबाय, खावलायनाय थाबाय। मानो होनबा जाय जेरै हागो, जेरै मोजांसिन साबसिन खुंनो हायो, बेनि थाखाय बयबो परामर्श होनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय। दसे उनाव जों ओरै जिरायनानै रायज्लायबावगोन। दा बेनि थाखायनो आङो बे बेखेवनाय हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बारा गोलाव बुंनांगौ होननानै सानाखै आरो आङो बे थिखाखौ हानानै जोंनि पान्जाय आफादनि मावखुलि लानाय बे हाबाफारिखौ आङो फोजोबनो थाखाय खावलायबाय। खाथियाव थां, दावरा नै। जय पन्डित साईनी, जय पसरगिरीनी, जय जखर जखम बेखेवनायनि, जय मावखुलि बेखेवनायनि, बरिया जादों। सिङाव लाखिसै जमायबा ससे हासिजों लाखिना दोन, उनाव नांगोन। खाथियाव स्टप जालांखाबाय आरो